सानसुलि मा आदा आंनि गोमानाय जिउखौ नों बिनानावा बोखांफिननाया बे जोनोमाव सुख'नो हायै बेसेबांबा गिदिर देवना जानानै थाबाय। बिदि बुंनानै नों मानो आंखौ लाजि फोनांनो नाजायो आदा? आं मानसि महरै नों बिदानि अलखद समाव हेफाजाबल' होदों। नङा बिनानाव, नों बेसेबां गिदिर खैफोदनिफ्राय आंनि जिउखौ मोनफिनहोबाय। नों नङामोनब्ला हयथ' आंनि जिउआ माबा लांखावनो गोमालांसिगौमोन। दिनैनिफ्राय नों बिदि बाथ्राखौ दाबुंसै। आं मिथिगौ सासे जोहोलाव जानानै गोबां हाबा मावनांगौ दं। आंबो बे जोनोमाव नोंजोंनो अराय अनसुलि नै नों अनजालि हाजो सेरफांनि अनसुलि खनसे नुनायावनो नोजोर होबाय आं खनसे नुनायावनो नोजोर होबाय आं नों अनजालिखौ अराय जिउनि मोदायजो महरै नों अनजालिखौ अराय जिउनि मोदायजो महरै
dear colleagues, I would like to welcome you in this meeting. क्योंकि आपको पता है कि इस राज्य में हमें शासन करते हुए 3 साल पूरे बीत चुके हैं। आज चारों तरफ आतंक का माहौल है, उग्रवादियों का जोर दिन प्रतिदिन बढ़ता जा रहा है। अभी कल ही पेपर में मैंने पढ़ा था कि बसुमतारी जी के इलाके में बहुत भारी मात्रा में गोलीबारी हुई है और सैकिया जी के इलाके में 2 मर्डर हो चुकी है। अगर यह सच है तो कब, क्यों और कैसे, इस सारी बातों की जानकारी रखना हम सब का काम है। अगर यह बात जारी रही तो आगे इलेक्शन में हमें शासन से हाथ धोना पड़ेगा, शासन करना भी मुश्किल होगा, क्योंकि हमारी अगेंस्ट पार्टी का प्रेशर हम सब पर भारी पड़ रही है। सर, जानाया जादों जाथाया आंनि एलेकायावनो, दा बेफोरथ' नर्मेल केस, बेनि थाखायथ' आङो एडमिनिस्ट्रेटिव पावारखौ माने गोख्रों नजर लाखिनो थाखाय आं बिथोन होना दोनबाय। नहीं बसुमतारी जी नहीं, बंदूक चलाने वाले आदमी इतना कमजोर नहीं, बड़े ताकतवर और बड़े समझदार होते हैं। ऐसे लोग ताकत और बड़े समझदार होते हैं। हो सकता है किसी न किसी राजनीतिक पार्टी का इनके पीछे हाथ हो, और अतः हम सब पर कड़ी से कड़ी निगरानी रखना हम सब का काम। बेनि थाखाय आं दं सार। बेबादि गुरुं नोजोर लाबाय थायोब्ला जों फैगौ बाराव मन्त्रि आफाद दानांगौआ गोब्राब जागोन सार। मानोना बिथां बसुमतारीनि बिथोन आरो मावनो लानाय हाबाया गामियारि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो जों लाइमोन सेंग्राफोरखौ गभर्नमेन्टनि गोबां साकरि मोननायाव, लन मोननायाव आरो बिसोरखौ खामानियाव सोसनहरनायनि खाबु खालामनानै होनांगौ। Yes, this is a good proposal, and I order to every department for the requirement for unemployment youth, and thus I adjourn the meeting for this moment. आदा, आं नोंखौ लोगो मोनफिनगोन ना मोनफिनला, बे आंनि जिउ मोनसेया ओरैनो बाबेनलांसिगोन नामा? Attention! आंनि साग्रिदफोर, दिनै जों हाथियारनि गावनाय बारनायखौ सोलोंनानै जोंखौ रोखा खालामना लानांसिगोन। जागोन सार। Now follow me. लोगोफोर, आं जेरै मावदों बेबायदि मावदो। खावसोम, now you go. Attention! आंनि लोगोफोर, दिनैनि थाखाय बेनो साफिसियेन्ट। जों दा गाव-गावबागाव रेस्ट लायथ'नो हासिगोन। बिसम! बुरै हनैलै माबा टफि गोजा हमग्राफोर फैदों। आयु मास्टार बाथोर फैलाबायखोसै नों रायलायहरदोहाय बोराय। जानोलै मा फैफेरा ओइ बोराय, नोंहा साबोसे फिसाज्ला आरो साबोसे फिसाजो दं? मार खोन्था आंनो। जानोलै गासै 8 सा दं बाबु। 3 मेट्रिक फेल,
सानैया मा फेलनोमोनलाय बिमा माबाहाय माइनारि फेलनो अ माइनारि फेललै बाबु माइनारि फेल बै हालादलाव रुवाथि थाहैदों सासेया टाउनाव सिनेमा नायदों सासेया मालदां भारायाव बिमादैनाव थाहैदों सानैया एन्जर जावहैदों हा बिसोर लायाथो माखासे हा टफि गोजाफोर सोनोब्ला लांलै बाबु बे गिदिरानो मावा दाङाथारलै खम बक्ताया एखेबारे बबाव थाङो मावा दाङा खालि जानोल' फैयो हारसिं मावनानै जाहोनो थोथारबायमोनलै आं बाबु औ बियो बहा थायो जानोलै बाबु बहाबा क्लाबावसो उन्दुलाबायनानै थायोनो न'आव हले खम फैयो आरो बिसोर न'खौ थालास खालाम बे न'आव जुथा गाननानै हाबनो मोना न'मा न' बियो मोदाय दङ बहाय अरब्ला जारला जागोनबोलाय हा ओइ सिरसा नोङो ओइ हगार लाजियानोसो मालाय न'आव राजा गैया गैया हाबनो ओइ बुरै इसेबांथार नों सामोल हो नै आंजों Ayo